बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। बर' आइजो उदांस्रि नार्जारिया भारतनि असु सायख'गिरि महरै सायख'जाबाय। थांनाय 17 आरो 23 जुलाइआव झारखंड असु एसोसिएशननि बानजायनायाव रांचीनि सरला बिरला इउनिभार्सिटियाव नेशनेल असु जजेस ट्रेनिंग एंड सार्टिफिकेशन कर्सआव जाफुंसार जादों। क'क्राझारनि उदांस्रि नार्जारिया क'क्राझार सहरनि भबानिपुर गामिनि साब्रै गथ'नि बिमा। उदांस्रि नार्जारिया गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों नेशनेल लेभेलनि असु सायख'गिरि महरै सायख'जानाया बर' हारिनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव आरो गोग्गाथाव जादों। गावनि नाजानायजों दिनै नेशनेल लेभेलाव असु सायख'गिरि महरै सायख'जानायखौ जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों उदांस्रि नार्जारिया। रांचीआव जे खुंफुनाय नेशनेल असु चेम्पियनशिप जे जाज ट्रेनिं मावबादामोन बे हाबाफारिया बाहाय नोंथाङाबो भारतनि गेजेराव सासे जाज हिसाबै सायख'जादों। बाहाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। गोसोआव माबायदि गोजोननाय फोरमायदों? आं जोबोद गोजोननाय मोनदों। गिबियावनो आं जोंनि भारत हादर आरो आसाम बिटिआरनि साफ्रोमबो आइ आफा सुबुं बिदा बिनानाव फंबाय आरो बिटिआरआव थानाय साफ्रोमबो मानगोनां सारमोन आरो बर' हारिनि दैदेनगिरि फारफ्रोम बिथिंनिसिमबो आंनि गोसोनि खुसिजों खुलुमनाय बावहरग्रोबाय। आं दिनै जोबोद गोजोननाय। बै समाव उन्दै समाव जे क्लास 2 निफ्राय आंनाव गेलेमु बिथिङाव गोबां नाजानाय दंमोन। क्लास 2 निफ्राय आं जेला क्लास 7 सिम अल स्पर्ट्सखौनो गेलेबोदों आरो देरहासार स्टेट लेभेलसिम जाबोबाय थादों। बिनिफ्राय आं जेला उसुआव गेलेयो बिनिफ्राय आं मोनसे गोख्रों टारगेट लायो। सानसे मोजां राफोद गेलेगिरिनि अनगायैबो आसाम बिटिआर भारत हादरनि सासे कचनि हाबा मावगोन आरो उन्दै हादोराव थानाय लाइमोनफोरनो मोजां लामा दिन्थिगोन होनना आं गोसोआव मिजिं लादोंमोन। दिनै बिटिआर सोरखारनि दिननिफ्रायनो आं मोजाङै गेलेबोबाय थानायाव अनजानाय आरो हेफाजाब मोनबोदोंमोन। दिनै फैयै बिटिआर सोरखारनि दैदेननायाव आंनि थांखिया आंनि मिजिंआ साक्सेस जानानै फैबाय। आं आरो जोबोद गोजोन दिनै आसाम कचनि अनगायैबो भारतनि सासे बर' आइजोनिफ्राय कच महरै उसुआव आङो गिबि खेब ट्रेनिंआवनो पास जानानै मासिखौ मोननो हाबाय। सायख'गिरि महरै नोंथाङा जे सायख'जाबाय भारतनि सासे उसु गेलेनायनि सासे जाज सायख'गिरि होननानै जायखौ बर'आव बुङो। बेखौ बे ट्रेनिंखौ होनायनि थाखाय आरो बे ट्रेनिंआ सानबेसे जादोंमोन आरो खैदिन जायामोन आरो खै थारिखनिफ्राय जागायजेनामोन? झारखंड इउनिभार्सिटि सरला बिरला रांचीआव 17-23 जुलाइसिमाव जादोंमोन। बेयाव जोंखौ भारत हादरनि आरिफ सार बिथाङा इन्टारनेशनेल कच आरो अर्जुन एवार्ड बिथां बि सिंह बिथांमोनहा आरो अन्जना मेडाममोनहा जोंखौ मोजां ट्रेनिं होनायनि गेजेरजों आरो गोबां जोंखौ मोजां पारफरमेन्स ट्रेनिंनि गेजेरजों जोङो देरहासार आरो पास जाबोनो हादों। बेयाव जोंनि इण्डिया उसु एस'सिएशननि मानगोनां सारमोन आरो जोंनि इण्डिया अलिम्पिक उसुनि मानगोनां सुनबोसोर सारमोननि गोबां हेफाजाबखौ मोनदों आरो आं बेयाव ट्रेनिं लाहैनाय खाबुखौ आसाम उसुनि प्रेसिडेन्ट मुरलीधर चौधुरीनि गोबां हेफाजाब आरो सापर्ट मोनदों। बिथाङानो आंखौ आसामनिफ्राय सायख'नानै भारत उसु नेशनेल जाजिं कच सार्टिफिकेट ट्रेनिंआव दैथायहरदों। बेनिखायनो मुरलीधर चौधुरी सारखौ आं गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनाय बावहरो आरो अरायबो अल इण्डिया अल स्पर्ट्सनि लाइमोनफोरा गोजौ थाखोआव आवगायलांनो हाबाय थागोन। मोनफ्रोम बिथिंनि स्पर्ट्सआनो उसुखौल' नङा। आं बेखौ बर' हारिनि सासे कच बा भारतनि सासे उसुनि जाज हिसाबै आसा खालामो। जोबनायाव आं बिटिआर सोरखार, आसाम सोरखार आरो भारत सोरखारनिसिम खुलुमनाय बावहरो। बेबायदिनो गेलेनायनि फारसे दावगाबोदों। एसे नोंथाङा सासे भारत हादरनि गोदानै सायख'जानाय जाज आरो आसामनिबो उसु कच हिसाबै मा फोरमायनो सानो? आं बेखौनो बाख्नायनो सानोदि दिनै बिटिआर सोरखारा
गोख्रों हाबा मावदों। जेरै जोंनि बर' हारिया गोदोनिफ्रायनो नाजाबोबाय थादों। जेरै बिसि सोरखार बिटिआर सोरखाराबो बेखौनो नाजाबोबाय थादोंमोन। दिनै फैयै फैयै बिटिआर सोरखारनि बायग' साक्सेस जाफैदों। फुटबल बे कापआ प्रथम गिबि खेब वार्ल्डआवनो सासे सुबुंनि गुन गोनां खर'आनो जोजाजेननायमोन। बै मनुष्यनि खर'खौ जोजेननाय दिनै बे दुरु फुटबला जोंनि बिटिआरनि गुवार फैलाव फोथाराव जोंनि बिटिआर सोरखारनि नाजानाय आरो भारतनि आर्मि बिथां सिअ साहाबनि दिनै खुंफुंनायाव बिटिआरनि गुवार गेलेग्रा साइनि फोथाराव खुंफुंजानो सफैबाय आरो बिटिआरआव एक्सट्रा सेपारेट गेलेनो खाबु मोनबाय। आं बेखौनो आरोबाव आसा खालामो मानगोनां चिफ सार आरो जोंनि बायग' गोनां मानगोनां दावबायसा सारमोनहा आरोबाव फुटबलनि अनगायैबो अल स्पर्ट्सखौनो जोंनि बिटिआरआव एक्सट्रा सेपारेट गेलेनो बिथांमोनहा सुबिदाखौ बरनगोन आरो जाफुंहोगोनखौ आं आसा खालामो। मानो होननानै बुङोब्ला आसामाव जोंनि बिटिआरनि लाइमोन गेलेगिरिफ्रानो इन्टारनेसनेल वार्ल्ड एसियान प्लेयारा दङ। फुटबलनिफ्रायनो अल स्पर्ट्सआव जेरै मोनफ्रोमबो गुबुन गुबुन बिथिङाव दङसै। आं बाख्नायो लाइमोन गेलेगिरि उफुरनामोन बायदि गोबां गेलेगिरिफोरा आरोबाव दावगालांनो गोबां खाबु मोनगोन। दिनै बिथांमोननि मावनाय खामानिखौ आं एसेबाबो सेपारेट मावनो हादों होनना गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। गिबियावनो आङो गासै निउस चेनेलनिफ्राय फैनाय रिपर्टारफोरखौ बरायग्रोनाय जाबाय। बेजों लोगोसे नंगौ बिथाङा जोंनि गामिनिनो बियो जोबोद खस्थ'यैनो उन्दैनिफ्रायनो गेलेनानै दिनैसिमहालागै गथ' साब्रै जानानैबो जे बियो दासिम खेलाखौ लांगासिनो हादों। आं बेखौ साबायखर होनो सानो। जोंनि गामिनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो बियो खेलायावल' नङा गामिनि सोब प्रग्रामावबो बियो ओंखारनानै जोंखौ सापर्ट होयो। गथ' साब्रैनि बिमा जानानैबो दिनैसिम बेबायदि खेला लांबाय थानो हानाया जोंनि गामिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बर' हारिनि गेजेराव बियो सासेल' नायल' जाल' बिमा बियो दिनैसिम रावबो ओंखारथ'वाखैबो जानो हागौ खोमा। बियो इण्डियाननि नेसनेल उसुनि कच महरै बियो थिसनजानायाव जोंहाबो गामिनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। आं बेखौनो दा साबायखर बावनो होननानै फैदों। बेजों लोगोसे उनावहाय जोङो जुदि मोजाङै मोजां सम मोनोबा बेखौ जोङो गामिनि हिसाबै स्पेसियेल बरायनो सानदों। बेखौबो आङो गोसो सिङाव साननानै दङ। आंबो गामिनिनो सासे गामि गोरानि हिन्जाव जानानै लेंहरनायलाय आं दिनै नुजाफैदों। आं बेजों लोगोसेनो इयुन जोलैखौबो बेखौनो बुंनो सानो बिथाङानो जुदि गथ' साब्रैनि बिमा जानानै जुदि गेलेनो हादोंबोला लाइमोन सिख्लाफोर सेंग्राफोराबो निस्सय गेलेलांनो हागोन। आं बेखौ आसा खालामो। दिनैनि बुंनांगौखौ आङो एसेयावनो फोजोबनाय जाबाय। फुटबल मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्डनि क'क्राझाराव 132थि डुरान्ड कापनि मेचखौ गेलेनो थांगासिनो। नाथाय बेनि सिगांनो गाबोन बड'लेण्ड एफसि आरो वेल इन्डिया लिमिटेड एफसिनि गेजेराव गेलेगोन फ्रेन्डलि मेच। क'क्राझारनि साइ एसटिसि गेलेग्रा फोथाराव गाबोन मोननै हानजानि गेजेराव फ्रेन्डलि मेचखौ गेलेगोन आरो बे मेचनि गेलेनाया गाबोन मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय जागायजेनगोन। थारैनो बे बाथ्रायाव जोंहा जोबोरै गोग्गानाय दङदि गोलाव बोसोरनि उनाव बड'लेण्डआव सौफैदों डुरान्ड कापनि गेलेनाय। बे डुरान्ड कापनि साखाफारायावनो गाबोन बड'लेण्ड एफसिआ फ्रेन्डलि मेचखौ गेलेगोन। बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय अरायसम जारिमिन जानाय डुरान्ड कापआ जोंनि लाइमोन गेलेगिरिफोरनि थाखायबो जोबोरै खाबु गोनां। बेनिखायनो गाबोननि फ्रेन्डलि मेचआव हालामनि बड'लेण्ड एफसि हानजाखौ हेफाजाब होनो थाखाय बयबो फैदो आरो बाहागो लाफैदो।